मासुरिखौ जोङो दिनै उद्घाटन बेखेवबाय आरो बेजों लोब्बा जोङो दिनै मुस्लिम कनकसा बर'नि सुजुनाय मेथाइ बिनि फिसाजो नेहा बर'आ मेथाइ खननाय बे मेथाइ खननायखौ जोङो दिनैनि बे इउटिउबाव बे रिलिज होनो थाखाय जोङो जोंनि दुलाराय बर' हारिमु आफाद मिरु आफादनि बोसोनगिरि मानगोनां मुस्रि देबेन ब्रह्म बिथांखौ इउटिउबाव रिलिज होनो थाखाय बिथांखौ गुरुनि खावलायनाय जाबाय। जों थुनानै होनोसै बयबो नायदो नाया जाबाय ओरैनो मेथाइया रायजोफोर नोंथांमोना खोनासंनानै ला